आच्छा बेखिमाव जोंनि गासै दै लोमजानानै माने थानाय सुबुं अनजिमाया जादों 176 गासै बेवहाय मेल फिमेल आं गासै हिसाब मोनाखै थेवब्लाबो लिरनानै लानाय दंमोन आं बेखौ फोरमायलायनो सानाखिसै गासै जायखिजाया जोङो 176 सा सुबुङा बेवहाय केम्प फाथिनानै थादों। जानाय थानायनि बेलायाव जोंहा बुंनांगोन जों गासैबो थिगैनो दङ गासैखौबो जों मोनजोबदों बेखौ गासै सुजुग सुबिदाखौ खालामनानै होनाया जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिजनि आन्सलिक कमिटिनि अननायाव जोङो गासिबो सुजुग सुबिदाखौ मोननो हादों। बिनि उनाव बिथांमोननि नाजानायावनो जोंनि आसामनिफ्राय मन्त्रि सानै फैदों बिथांमोना सासे मन्त्रिया जोंनि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा गासै खेबथामैनो फैबाय आरो लोगोआव फनिप्रजुन चौधुरि बिथाङाबो खेबसे फैबाय आरो बिथांमोना फैनायनि माबा दंबावोमोन मैयाबो फैदोंमोननो बिथाङा नाथाय दैबानाया जों लामाखौ लोमहाबजोबनायनि थाखाय बिथांमोना फैनो हायाखै आरो फैनो साहस मोनाखिसै। जोंनि गामियावथ' गासिबो न'खरफ्रामबो मैयानि दाख्लैनि माबायाव रिपर्ट मथे गासिबो लोमजादों नाथाय बिनि सिगाङाव गासैहाय माने 12 न'खरा एखेबारे न' गैजाथारैबा न'आ माने दैबानाजोंनो खोबजानानै थाजोबथारनाय बिनि उनाव गासै माने इसे सिलहाफ्राल' लोमनाय बा इसे न'आल' लोमनाय बेफोरबायदि न'खरा गासै 42 न'खर। बेवहायथ' जोङो केम्प फाथिनाया 1 थारिखनिफ्रायनो थादों जोङो 1 जुलाइ। बे समाव आङो गभर्नमेन्टखौ जोङो दाखालि मन्थ्रिनि सिगाङावबो जों बुंखांबाय जोंहा माने जानाय थानाय लोंनाय बेफोरनि सानथामसोनि थाखायल' सरकारा जोंखौ हेफाजाब खालामगोन नाथाय जोंहा बे सरकारनि बेखिनि हेफाजाबजों जोङो थांनानै थानो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला जोंहा नदियापारा गामिनि गासै सुबुङानो बा गासै न'खरानो हालेवनानै मावै दाङै गायै फुयै जाग्रा न'खर गोजाजोब दा दैबानायानो जुदि लोमबाय थायोब्ला बा लोमहाबनानै थाबाय थायोब्ला जोंनि गायनाय खेथि बाथि गासिबो माने सेवलांजोबगोन बा जिखिनि गायदोंमोन बे सेवलांजोबगोन आरो जिखिनि दंबावो बेखौ जों गायनो हाया बेनि थाखायनो आङो गभर्नमेन्टखौ बा सरकारखौ नारसिननो लुबैयो जाहाथे माने बै जाय आइ दैसाया जाय माथावरिखौ बायफ्लंबोनानै जोंखौ लोमसावफैदों बेखौ टटेलि बन्द' खालामगौ माने जोंहा थांनानै थानायनि भबिसतखौ जों नुहुराखै आरो मा बेनि थाखायनो आङो सरकारखौ जोंनि बे माथावरिखौ गोख्रैनो थाबैनो थेनानै जोंखौ माने थांनानै थानायनि राहा होयो बेखौ जोङो नारसिननो लुबैदों। 28 दिनानो जासिगोन जोङो बाव थानाया जायखिजाया बैयाव माखासेया बैयाव थादोंमोन नालाय जोङो खावसे ओमफ्राय दा बेयाव थानो जायगाया एसे उसुबिदा जानायखाय जों बेयाव स्कुलाव थाफैदों आरो उसुबिदा जानायखाय अनसुंथाइना सरकारनिफ्राय मोनदों जों एसे आरो सोब माबानियानो होफैजोबदों जोंनो डिपार्टमेन्टनियाबो होफैदों माने अनसुंथाइ होफैनाया माने खुनु माबा गैया आरो उसुबिदा गैथ'आ आरो जानाय लोंनायनि थाखाय जों नांगौमानि सुबिदाखौ जा मोनदों दा जोंना एसे थानाया उन्दुनायनि थाखाय बिसनायाल' एसे प्रब्लेम जानानै दङ आरो दा हायाव उन्दुनाय सोरबा सोरबा गगा मोननाय सोरबा मानाय बिदि जानानै दङ आरो गथ'फ्रा गेदेरफ्राबो लोमजा गिनायाथ' गिदोंमोन गिदोंबाबो दा उफाय गैयियाव जों थानांगौ बायध' जादों आरो बेहाय दा बेखायनो जों सरकारखौबो बुङो दा एसे थानायखौ जाहाथे जों माबाखौ थानो हायो बिनि थाखाय जों एसे सरकारनो खावलायनाय जादों आरो बेयाव 42 न'खर दङ जोङो गासै 180 जन दङ आरो खथाया बेयाव पार्टिसन हिसाबै मोनथाम दङ ओमफ्राय एक्सट्रा रुम मोनसे दङ आरो दा बे एक्सट्रा रुमाव जों गेसबो होफैनाय जादों नालाय जोंनो बिदिनो साथामजों सोरबा सानैजों बिदिनो होफैगासिनो दङ दा गेसखौबो होफैदों जोंनो सौखा दा जों बे गेसावनो संजायो आरो बै रुम मोनसेयाव गामियावथ' जों दा 42 न'खरावथ' लोमजादोंआनोसै आरो 12 न'खरा एखे कमप्लिटनि दैयावनो गोदोना दं दासिमबो दङ नोंथांमोना नायहैनो हागोन आरो
बेखौथ' जों बुद्रुनानै लाबोदों बोरियावनो बिदिनो लामा सामा खालाबायनानै दोनना दङ मोसौआबो बिदिनो लामा लामा खानानै दोनदों माने जेरावबो माबानो दाउफोराथ' गोजाव लांनानै दङ बेयाव मास मोनसेयानो जासिगोन 1 थारिखनिफ्रायनो माबा मा होनो 23 थारिखनिफ्राय थाफैनाय जाहैदों आरो बेहाय जुननि 23 थारिखनिफ्रायनो थाफैनाय जाहैबाय आरो बेहाय उसुबिदाया दा बर्थमान बे उन्दुनायनि थाखाय आरो औ बिसना एसे एक्सट्रा मोनोबा मोजां जागौमोन आरो ओरैनो बेड फिसा फिसा बिनि थाखाय माबाबाय आरो उसुबिदाया बेनोसै।